खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। गुवाहाटी नोगोरमायाव जेरावनो सोरखारि हा मोनगोन बेयावनो पार्क बानायगोन बुंदों अशोक सेंगाल। गिबि मन्थ्रिया बिजेपिनि एमएलए एमपिफोरखौ हुमखि होदों। तेजपुर पुलिसनि जेआव नकल कमिशनार आरो बिनि सागु देहा बेंग्रा। बर' बिमानि रावनिफ्रायसो बर' माहारि बादा जागायजेनो बुंदों खोरोमदाव औवारी। गसाइगावनि संकस दैमा सेराव 100 कौटिनिबो बांसिन बेसेननि ड्राग्स आरो गान्जा सावदों। गोदानै दाजानाय मोनब्रै सेलनि बिबानगिरिफोरखौ सालबारि जिल्ला बिपिएफआ समायखिरा लाहोदों। हाथिनापुर गामियाव फुख्रियाव गोग्लैनानै सासे लाइमोननि जिउ खहा। हिमाचल प्रदेशआव गोबां अखा, चंडीगढ़ मनाली राजा लामाया गोथेबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गुवाहाटी नोगोरमानि फाथासोल आमबारियाव आरजे बरुवा कलेजनि साखाथियाव मोनसे गोदान पार्क बेखेवदों। बे गोदान पार्कनि मुङानो जादों मुंख्लं पार्क। गुवाहाटीनि एमपि कुइन उजा, मेयर मृगेन सरनिया आरो गोबांसा सुबुंनि बाहागो लानायाव गुवाहाटी नोगोरमा जौगाखां बिफाननि मन्थ्रि अशोक सेंगाला बेखेवदों मुंख्लं पार्कखौ। 1.5 बिगा गुवार बे गोदान पार्कआव सिगाङाव जाबोर जोथोर गारोमोन, नाथाय गुवाहाटी जौगाखां बिफाना 1.81 कौटि रां बाहायनानै बे जायगाखौ फोसाबनानै मुंख्लं पार्कखौ बानायदों। बे हाबाफारियावनो मन्थ्रि अशोक सेंगाला रोखायै बुंथिनाय बायदिब्ला गुवाहाटी नोगोरमानि जायखिजाया जायगायाव ओरैनो गोग्लैनानै थानाय सोरखारि हा मोनोब्लानो पार्क बानायगोन। बबेखानि रायजो सरकारा दासिम गुवाहाटी नोगोरमायाव 4 पार्क बेखेवबाय। 15 आगस्तनि सिगां गोजाम एसपि बांलानि पार्कखौबो बेखेवगोन। बेनि अनगायैबो पासि बाजारनि गोजाम जोबथेसालिनि हायाव बानायनाय बटानिकेल गार्डेननि खामानियाबो 90% आबुं जाबाय आरो बेखौ फैगौ 15 आगस्टआव बेखेवगोन होननानै अशोक सेंगाला बुंदों। हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सरकारा 2.25 बोसोर जानायनि सिगांनो गुवाहाटी नोगोरमायाव मोन 7 पार्क बेखेवगोन होननानैबो मन्थ्रि अशोक सेंगाला बुंदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिजेपिनि एमएलए आरो एमपिफोरखौ हुमखि होदों। बियाब दाफामनायनि सायाव अजद लाबोनाय खुंथाय गोहोआव थानाय बिजेपिनि एमएलए आरो एमपिफोरखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया हुमखि होदों। मख'नो गोनांदि रायजोआव लकसभा आरो बिधान सभा बियाब दाफामनायखौ लानानै बराक सेरफाङाव गोजोननाय गैयै सोमजिनायजों लोगोसे आन्दोलननि थासारि सोलिदों। बेनि गेजेरावनो रबिबारखालि बिजेपिनि एमपि राजदीप रायनि दैदेननायाव मोनसे हानजाया गिबि मन्थ्रिखौ लोगो हमनानै बेनि बागै सावरायज्लायो। रिपर्ट बायदिब्ला बे सावरायज्लायनायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बियाब दाफामनायखौ लानानै बराक सेरफाङाव सोमजिनाय राजखान्थियारि गुलाय-गुजाय थासारिखौ गोजोननाय मोनि फोरमायदों। गुबुन फारसे बियाब दाफामनायनि थाखाय हादरनि बिसायख'थि आय'गआ फोसावनाय ड्राफ्टनि हेंथायै बराक सेरफाङाव 12 घन्टा बन्द फोसावदों। बे खेबाव आसाम पुलिसनि जेआव नकल कमिशनार। तेजपुर पुलिसआ दिनै सासे नकल कमिशनारखौ हमनो हादों। नकल कमिशनारल' नङा, तेजपुर पुलिसआ नकल कमिशनारनि सागु बडीगार्ड एबा देहा बेंग्राफोरखौबो हमनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला तेजपुर पुलिसआ दिनै गावखौनो कमिशनार महरै सिनायथि होनाय अंकुर सइकिया मुंनि सुबुंखौ हमनो हादों। अंकुर सइकियाया गावखौनो सासे कमिशनार होननानै सिनायथि होनानै तेजपुर नोगोराव गिदिंगासिनो दङमोन। अंकुर सइकियाजों लोगोसे सागु देहा बेंगिरिफोरबो लोगोआव दंमोन आरो नकल कमिशनार अंकुर सइकियाजों लोगोसे सागु देहा बेंग्राफोरखौबो तेजपुर पुलिसआ एरेस्ट खालामदों। बबेखानि हमजानाय सुबुंफोरजों लोगोसे सासे गारि ड्राइभारबो दङ। ओरैहाय गावखौनो सनितपुर जिल्ला बेंगिरि मावख'नि मावफारिया होननानै सिनायथि होनाय गुबुन 2 सुबुंखौबो पुलिसआ हमनो हादों होननानै सुलुङाव फोरमायदों।
खोला कामरुप जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जिल्लानि बेन्दोङाव थानाय मोनब्रै दखरा आफादनि बिबानगिरिफोरखौ लानानै मावथिफारिया जथुम एबा वार्कशप खुंफुंदों। खोला कामरुप जिल्ला एबसुनि आफादगिरि सानसोरां बसुमतारिया मासि लानानै दैदेननाय मावथिफारिया जथुमाव गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो एबसुनि बानस आफादगिरि खोरोमदाव औवारिया। बे मावथिफारिया जथुमावनो एबसुनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारियाबो गुबुन सासे बुंथिगिरि महरै बाहागो लादों। गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लानानै एबसुनि बानस आफादगिरि खोरोमदाव औवारिया एबसुनि बिबानगिरिफ्रा मावनो गोनां खामानिफोरनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै एबसुआ माहारिबादखौ लानानै दिनैबो जोबोद सांग्रां होननानै बुंथियो। बेजों लोगोसे बिटिआर गोरोबथा बायदियै BKWSAनि दफा मावफुंनाय हानि जेंना सुस्रांनाय आरो थांनाय 20 जुन 2023 इं खालाराव भारतनि इलेक्शन कमिशना फोसावनाय MP आरो MLA बियाब दाफामनायनि सायावबो गुवारै बिबुंथि लाखियो। बबेखानि बर' बिमानि रावनिफ्रायसो बर' माहारिबादा जागायजेनो होननानै बर' रावखौ गेबेङै रायलायनो रोङाब्लाबो रावनावबो सोनारालासेनो गेबेङै रायलायनो सोलोंनो नाजाथारनांगोन होननानैबो खोरोमदाव औवारिया गावनि बिबुंथियाव बुंथियो। गसाइगावनि श्रीरामपुराव दिनै 100 कौटिनिबो बांसिन बेसेननि ड्राग्स, गान्जा आरो निसा गोनां मुवा बेसादफोरखौ सावदों। कक्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि आसाम सोनाब बंग सिमनायाव थानाय श्रीरामपुर थाना बेन्दोंनि जारागुरि पिजिआर संकस दैमा सेराव थानाय टापुआव खाथि खाला सुबुंफोरनि न' गैयै लांदां जायगायाव कक्राझार जिल्लायाव थांनाय 2 बोसोराव हमनो हानाय गासै ड्राग्स, गान्जा आरो निसा गोनां मुवा बेसादफोरखौ कक्राझार पुलिसा सावनानै सेवहांगार खालामदों। ड्राग्स आरो निसा गोनां मुवा बेसाद सावनाय हाबाफारियाव कक्राझार जिल्ला एसपि पुष्पा राज सिंह, गसाइगाव महकुमा बेंगिरि आरण्यक सयकिया, एसडिपिअ हेरेन कुमार डेका, गसाइगाव थानानि असि अमरज्योति बायलुं आरो गोबांसा गोजौ थाखोनि सोरखारि मावख'गिरिफ्रा बाहागो लादोंमोन। पुलिस सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला कक्राझार पुलिसा दिनै गसाइगावआव गासै 10,092 केजि गान्जा, 2.5 ग्राम हेर'इन, 3 केजि ब्राउन सुगार, 3 केजि आपिं पपि स्ट्र, 2 केजि पपि हासक, 100 केजि आपिं, 58,701 बथल कफ सिराप आरो 9,066 निसा गोनां टेब्लेटफोरखौ सावनानै सेवहांगार खालामदों। बाक्सानि मथनगुरि ब्लक कमिटि BPFनि मावख'आव सालबारि जिल्ला BPFनि बानजायनायाव 25 जुन रबिबार खालाराव फुंनि 10 रिंगायाव सालबारि जिल्ला गरखा सेल, राजबंशी सेल, आदिबासी सेलनि समायखिरा लानाय हाबाफारि आरो सालबारि जिल्ला बेंगलि सेलनि साबायखर बावनाय हाबाफारि खुंफुंनाय जादों। सालबारि जिल्ला कमिटि BPFनि आफादगिरि भुबनेश्वर गयारीजों लोगोसे सालबारि जिल्ला कमिटिनि गाहाय नेहाथारि विवेकानन्द सरकार बिसोर सानैनि मासि लानानै सामलायनायाव बाहागो लादों। 21 नं सालबारि बियाबनि MCLA जय मुसाहारि, PMBनि मेम्बार पलाराम दैमारि, सेन्ट्रेल BPFनि बुंथिगिरि बेगम आक्तारा आहमेद, सेन्ट्रेल बेंगलि सेलनि बोसोनगिरि प्रदीप दत्त, गरखा सेलनि सेन्ट्रेल आफादगिरि नन्दलाल मगर, राजबंशी सेलनि नेहाथारि दिपेन अधिकारी, सेन्ट्रेल आदिबासी सेलनि जेनेरेल सेक्रेटारि सुरेश हट्टा, CWCनि अर्गानाइजिं सेक्रेटारि इन्द्रजित बसुमतारी, CWCनि अर्गानाइजिं सेक्रेटारि रमनी दैमारि, जिल्ला इउथ आफादगिरि दिलीप सरगयारी, जिल्ला अर्गानाइजिं सेक्रेटारि मनेश्वर बर', सेन्ट्रेल माइनरिटि सेलनि जेनेरेल सेक्रेटारि गाजिबर रहमान, मथनगुरि ब्लक कमिटि BPFनि आफादगिरि अमर सिंह बसुमतारी, लोगोसे सालबारि ब्लक कमिटि, मथनगुरि ब्लक कमिटिनि दैदेनगिरिफोर आरो गासै मावथि सोद्रोमाफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लादों। बे हाबाफारियावनो लोगोसे गरखा सेलनि खौरां मेलबो लानाय जादों। खौरां मेलनि गेजेरजों ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि EM गौतम दासनि हेंथायै गोख्रों सोंखारिदों गरखा सेलआ। बाक्सानि सालबारियाव फिन आरोबाव दैयाव गोग्लैनानै सासे लाइमोननि जिउ गोमादों। हाथिनापुर गामियाव फुख्रिनि दैयाव गोग्लैनानै सासे लाइमोननि जिउ खहा जादों। दैयाव गोग्लैनानै जिउ गोमानाय लाइमोना 33 बोसोर बैसोनि राजु बसुमतारी। न'निनो फुख्रिनि दैयाव हरखाबै गादलिननानै गोग्लैनानै जिउ गोमादों बे लाइमोना। थांनाय माखासे समनिफ्रायनो गोब्राब अखा हानायनि जाहोनाव गिदिर जादोंमोन फुख्रिनि दैया।
फोरमायनाय बायदिब्ला राजु बसुमतारिया सानजौफुनि 3:30 रिंगासो समनिफ्रायनो गोमानानै दङमोन, नाथाय नखरनि सुबुंफ्रा नागिरदोंमोनब्लाबो बे लाइमोनखौ मोननाय जायाखैमोन। बेनि उनावहाय पुलिस आरो एसडीआरएफनि हानजाया नुजाथि फैनानै नागिरै 7 रिंगासो समाव राजु बसुमतारिनि गोथै देहाखौ बोखांनो हायो। मख'नो गोनांदि साननैसो सिगां जमुआगाथिनि दैयावबो आरो बेखे दैमानि दैयाव गोग्लैनानै जिउ गोमादोंमोन। रायजो नाङै जुब जुब अखा हानायजों गोबां ओनसोलावनो दै बानाजों गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। सा भारतनि हिमाचल प्रदेशआव गोबां अखा हानायनि जाहोनाव आथिखालाव चंडीगढ़निफ्राय मनालीसिम थांनाय राजा लामाया गोबां जायगायाव हाब्रां गिसिखानायनि जाहोनाव गोथेनानै दङ। गोबां गारि मटरफोरा आथिखालाव थांनो फैनो हायै जाहोनाव लामा सामायाव थानांदों आरो हान्थियारिफ्रा दुखु सैनांदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मान्डी आरो कुल्लू राजा लामायाबो गोथेबाय। काल्टिकाट आरो धरमपुरनि गेजेराव गोबां हाब्रां गिसिखानाय जादों। बोथोर बिगियाना फोरमायथिनाय बायदिब्ला हिमाचल प्रदेशनि मान्डी जिल्लायाव बांसिन 163.3 मिलिमिटार रोजा अखा हादों। बेनि अनगायैबो सिरमौर, सलान, सिमला, बिलासपुर, उना, हामिरपुर, कांगड़ा जिल्लानि गोबां जायगायाव रोजा अखा हानायजों लोगोसे अखा खोरोमनाय आरो सारअन्थाइ गावनायखौबो नुनो मोन्दों। आरो फैगौ 28 जुनसिमहालागै हिमाचल प्रदेशआव गोबां अखा हाबाय थागोन। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।